खुलुमबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसेबाव जासिहरनाय जाहैबाय। ओमफ्राय आङो दा बाजारनिफ्राय फैनानै खामसालियाव दसे जिरायनानै दङ। मानो होनोबा रुमानो थाला होनायसो, फिसालाया गैया। दा भिडिअआव मा फोरमायगोन नोंथांमोनहा एसे खोनासंनानै ला। भिडिअआ एसे आगोलनिबो मोनसे भिडिअ दिन्थिनो सानदों आङो नोंथांमोननो। नायनो हागोन, सोरबा सासेनि थाखाय मोजां जानो हागौ होननानै आं सानदों। माने इनफरमेसन हिसाबै आरो आंनि बे भिडिअआ आङो जाजानायखाय माने आं प्रेक्टिकेल आङो दा माबायदि माबा मोनदों बेखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिनो सानदों। नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ। आंनि माने देहायाव सानाय सुनाय बायदिसिना जादोंमोन नालाय, ओमफ्राय आंनि बे आफादावदै खिनियावहाय मा जादोंमोन, ओमफ्राय बेखौ आं मा खालामदों, माब्रै खालामनानै आं हम रेमेडि ट्रिटमेन्ट खालामनानैनो आङो मोजां जादों आरो। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिलांगोन, नोंथांमोनहा नायबानो जाबाय। ओमफ्राय जेसेखिनि हायो बे भिडिअखौ अननानै शेयार खालामनानै हो आरो, सोरनिबाफोर थाखाय एसे हेल्पफुलबो जानो हागौ। ओमफ्राय माने जायसो जाजायो बिसो मिथियो नालाय, बिनि थाखायनो बुंदों आरोखि आङो शेयार खालामनो थिननाया। दाथ' गोजां बोथोर ना, जाखायो बैसो अनुजायै लोगोसे माने गोजांनायजों थैफ्रा माने बारा माबानाया जायाना, मा होनो बेखौ, मोदोमनि दुंथाया एसे खम जायो नङा होमबा लोगोफोर, बेनि थाखायनो आरो। ओमफ्राय आं माब्रै खालामदों माने रेमेडिखौ नायलाङो आरो नोंथांमोनहा। रेमेडि माने एसे एक्सारसाइस हिसाबैबो जाहैबाय आरो। होमबा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय, आङो दिन्थिलांगोन। ओमफ्राय आंनि चेनेलावहाय जायफोरा गोदान हाबफैदों, सोरबाफोर गोदानै नुसनदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौ। माने आंथ' अनेक मानसिफोरनि इउटुब माबाखौ भिडिअखौ नायो, बिनि थाखायनो आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय अननानै नोंथांमोनहा। नायलांदो बिदिबा भिडिअखौ। जादो दाना लोगोफोर, नै रुमानो थाला होनायसो, आं बोरै हाब मोनबावनांगौ जाखो। ओमफ्राय आं न'आवनो हाबनो मोनासै लोगोफोर। माने आङो बाजाराव थांनानै फैदोंमोन, साबिखौ आंनो लादों सानदोंमोन, आंनाव दंखायोमोन आरो। ओमफ्रायहाय माने गंसेया गेटनिल' मोनबाय, रुमनिखौ मोनाखिसै। ओमफ्राय आङो दा नै फिसालाखौ जि गोबाव नेनांसिगोन। दा मा खालामबावनो दे, बिदिनो फुलखौनो नायनानै थारलाबायबाय आङो। फुलाबो गायनो मोनाखै, दसे थानानै गायनोसै आङो। माने साबि माला मोनो फन खालामदोंमोन आङो, फनखौनो रिसिभ खालामाखिसै। ओमफ्राय दा माला मोनबावनांगौ जाखो, नेबाय थानांसिगोन। आंनि फुला अब्लालाय आं मानो नेबाय थाबावनो, नङा होमबा लोगोफोर। आङो फिसाला फैगौ माने बे फुलफोरखौनो गायलाबायनानै लाथारनोसै आङो। ओरैबायदि स्पिडै गायनानै लाग्रोनोसै आङो फैगौ माने सोरांलायबाय, कारेन्टजों हटजुगाव दै फुदुंलायबाय। आरो नै आं गेसावबो फुदुंदों, बाहाय संख्रि चामचब्रैसो होनानै फुदुंबाय आङो। संख्रि दै फुदुंनानै दुगैदों, बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायलांगोन। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ अननानै नायलांजोबबानो जाबाय, होमबानो बुजिगोन। आङो खोन्थालांगोन आरो मोनसेनि उनाव मोनसे। नोंथांमोनहा मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ अननानै ओमफ्राय नायजोबलांदो। लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आंनि चेनेलखौहाय अननानै। दायो दुंबाय लोगोफोर, दैखौहाय आङो लुनानै लाबाय। बेबो जासिगोन, बे बारा गोदौ होबाय थाला आङो, गोदौ होआबाबो जायो, दुंबानो जायो आरो। संख्रिया गलिबायना, बेखौबो बाल्थिङावहाय लुनानै लानोसै आङो। गब'आ दायो आङो संख्रि दै होनाय फुदुंनाया बाल्थिङाव होनानै आङो दा गासोमनानै लाबाय। बिदिनो एसे दैखौ आन्दाज खालामनानैहाय गानो हानायखौ नायनानै लानांगौ आरो दैखौ। 20-25 मिनिटसो बिदिनो थागोन आरोखि आं, गुसु जाजासै आरो दैया। माने बिदि गानानै ओरैबायदि प्रमान मोनदों आङो, बिनि थाखायनो आरो। नोंथांमोनहा नै दा नायदो, आंनि बे आथिङा माबादि जादों, गोथां जादोंना, गोथां बा निल बेबायदि आरो।
र' आं एसे मोजाङै दिन्थिबावनि एसे खोमसियै जादों नायनो हागोन नै नोंथांमोनहा माबायदि बेनि थाखायनो आङो बिराद जेबो खालामबाय थानांदों आरो एसे मोजाङै नायलाय नै बेलाय नै नुदोंना लोगोफोर नुदोंना नोंथांमोनहा मोजाङै नाय जायफोर नायदों ओमफ्राय माब्रै खालामनानै आङो बेखौ फाहामनानै लादों नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरो आङो दा दुगैखां लोबखां माने बेखौ लोंनोसै आरो दा लोंनानै लाग्रोनोसै ओमफ्राय आं दा नैबे मिथिखौबो लोंनानै लाग्रोनोसै ओमफ्राय दा एसे एक्सारसाइस खालामसै आरो ओमफ्राय बेनि सोमोन्दै आरोबाव आथिं सानाय सुनायनि थाखाय आङो मा खालामदों बेखौ आं एसे देखायनोसै आं नोंथांमोननो दहाय ससे देखायदोंमोन ना आंनि बे आफादावदैखिनियावहाय मा जादों ओमफ्राय दा आं मा खालामनानै बेखौ फाहामनानै लाखो बियो नोंथांमोननि थाखायबो सोरनिबा सासेनि थाखाय एसे खामानियाव होगोन होननानै आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो एसे बोरैबा खाथो मोनो आरो एसे आथिंनि ब्याम खालामनोसै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आङो दा एसे थावजों मासाज खालामनानै लाग्रोनोसै आं माब्रै मासाज खालामदों नोंथांमोनहा नायबानो जाबाय माने मासाज खालामनायनि बेबो मोनसे फर्मुला थायो नङा होमबा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ आं नायनो थिननाय जादों आरो मोनसेनि उनाव मोनसे आङो मासाज खालामगासिनो दं आरोखि आंनि बे थावा माने एसे सानाय सुनायफ्राव जे नाग्रा थावफोर दङ ना बेफोरखौ आरो नैबे आफादावदैयावनो ओरैबायदि बिदि गोथां कालार जानानै थानाय बेखौ आरो माने संख्रिनि दैजों दुगैनाय आरो ओमफ्राय संख्रि दै गासोमनाय बेफोरबायदि खालामबाय थानानै आङो दा बेफोरबायदि मासाज खालामबाय थानायजों आंनि आथिंनि बे कालार माने गोथां निल कालार जानायखौ आङो फाहामनानै लानाय जादों आरो लोगोफोर दायो आङो मोनसेनि उनाव मोनसे माने मासाज खालामगासिनो दङ बे मासाज खालामखांनायनि उनावहाय आरोबाव आङो एक्सारसाइस आथिंनि मोनसे एक्सारसाइस खालामनायनि दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोनहा नायलांबाय था आरो आं माने स्टेप बाय स्टेप मासाज खालामगासिनो दङ आरो दा माने बेफोरबायदि मासाज खालामोब्ला एसे एनै माने आथिंनि एक्सारसाइस खालामोबा आथिंफोरखौ माने हालखा मोजां मोनो आरो आङो दा बे आथिं थांनायखौ माने बिदि खालामबाय जेसे हायो एसे माने बेखौ कन्टिनिउ बानायनो हायोबा बिराद मोजां मोनो आरो माने खेबसे बानायनायाव 20 बारसो बानायनो हानांगोन आरो मोनसे स्टेपखौहाय 20 बार खालामनो हायोबा मोजां ओमफ्राय नैबेखौ दा 20 बार हायाबाबो जोङो 10 मिनिटसो खालामबानो जायो 5 मिनिट ओरै आरो माने 1 मिनिट बिदिनो थिखोलाय फाहायलाय खालामनानै बानायनानै लायोबा मोजां मोनो आरो आङो दा बानायगासिनो दङ माने बेखौ बै आथिंनि बे आसि बिजौखौ ओरै बोखोयोबा ना बे हान्थुआहाय एसे नारदोनाय बायदि जागोन आरो माने बै सिंजोंहाय आखबा रोदाफोरा माने सिदा जानो हमगोन आरो बेफोरबायदि हिसाबै बेबायदि एक्सारसाइसखौ खालामबाय थानो हानांगौ आरो अब्लानो माने हान्थु जरानि सानाय आरो रोदानि प्रब्लेम बिसोरो माने मोजाङाव फैयो आरो बेनोमोन आंनि एक्सारसाइसनि भिडिअ'आ